खुलुमबाय बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ बरायबाय बाक्सा बर्मानिफ्राय फोसावजानाय बड'लेण्ड खौरांनि रादाबखौ फरायदों आं रामेन बर'आ दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ बाक्सानि सुबनकाटायाव थामथि आइना बसुमतारी गोसोखां जोलुर बादायलायनाया जागायबाय 2-0 गलाव बरबरिया देरहासार तामुलपुर दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा 16थि फ्रेशमेन स'सेलखौ तामुलपुर जौसिन फरायसालियाव सानसेनि हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंदों ब्राइट केरियार पइन्ट फोरोंथाय बादाखौ बेखेवनाय जाबाय कसुगाव ब्लक UPPL राजखान्थि हानजाया आइजो आरो लाइमोन हानजाया कमल सिंह गेलेग्रा फोथाराव बोसोरारि हानजायारिनि जथुमा खुंफुंदों बड'लेण्ड मोननांगौनि थाखाय सोमावसारारि आफादफोरनि चिरां खसिकत्रायाव सुबुं गौमाया जानानै थांबाय बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय कक्लाबारि फार्म अफ एग्रिकालचार एग्र' बाय'डाइभार्सिटी कलेज गायसननो थाखाय मानास मावजि गेन्द्रि इक' टुरिजम ससाइटिया मेहेरगोनाङै जथुमा खुंफुंदों तामुलपुराव गले गले जाफ्लेबाय थानाय जाथाया आरोबाव सासे सिनाय मोनै सुबुंनि गोथै देहा बोखांना मोननाय जादों नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां दानिया फैदो आबुं रादाबाव बाक्सानि सुबनकाटायाव थामथि हाइना बसुमतारी गोसोखां जोलुर बादायलायनाया जागायबाय 2-0 गलाव बरबरिया देरहासार बाक्सा जिल्लानि सुबनकाटा गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव थांनाय 9 खालारनिफ्राय हाइना बसुमतारी गोसोखां प्राइज मानि जोलुर बादायलायनाय खेलाया जागायबाय 9 सेप्तेम्बर खालारनि गिबि खेलायाव अखा हासेयावबो मोन्नैबो हानजाया फारियै बरबरि क्लाब आरो बरपेटा लायन्स क्लाबा जागायजेननाय समनिफ्रायनो खेलाखौ नारा नाथायै गेलेयो बबेखानि गोबां नारा नाथानि गेजेरावबो बरबरि क्लाबा खेलानि गिबि हाफआव बरपेटा लायन्स क्लाबखौ 1 गल सोनानै हानजाखौ देरहासार फारसे दावगाहोयो बेनि उननि नैथि हाफआव फिन बरबरि क्लाबा बरपेटा लायन्स क्लाबखौ नैथि गल सोनानै हानजाखौ देरहासार खालामना क्वार्टार फाइनालाव हाबहैयो होननानै मोनथिनो मोननाय जादों 13 खालारनि नैथि प्रि क्वार्टार खेलाखौ गेलेगोन हाइना क्लाब आरो मानास पेन्टारा एरैहाय आइजोफोरनि गेजेरावबो जोलुर गेलेनायखौ गोसो बोहोनो हानायनि थाखाय खेला सामलाय आफादा बे मोनसे फोथारावनो फैगौ 15 सेप्तेम्बराव आइजोफोरनि जोलुर गेलेनाय दिन्थिफुंनो लानाय जागोन होननानै खेला सामलाय आफादनि आफादगिरि गदा बर'आ मिथिहोनायजों लोगोसे 24 सेप्तेम्बरसिम जानो गोनां मोनफ्रोमबो खेलायाव रायजो राजाफोरखौ लैहोर बाहागो लानानै खेला सामलाय आफादखौ गोसो दुंखांहोनोबो खावलायहरदों बाक्सानिफ्राय बिनय कुमार बर'नि रिपर्ट बड'लेण्ड खौरां तामुलपुर दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा 16थि फ्रेशमेन स'सेलखौ तामुलपुर जौसिन फरायसालियाव सानसेनि हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंलाङो गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै मिरु एबसुनि सोलोंथाइ नेहाथारि कास्टम बसुमतारी बिथाङा बुंथियोदि जोनोमनिफ्राय 25 बैसोसिम सोलोंथाइ लानायाव खस्थ' खालामाबा सासे फरायसानि थाखाय जिउआनो खाना मोनफ्रोमबो इउनिभारसिटियाव बर' फरायसाफ्रा फरायनानै दङ भारताव मोनसेबो IIT गैया जि IITआव जोंनि बर' फरायसाफ्रा फरायो दा आसामाव गंदाइन मेडिकेल कलेज दङ आसामनि गंदाइन मेडिकेल कलेजावबो जोंनि बर' फरायसाफ्रा फरायहैगासिनो दङ गेवलां मेलनि गेजेरजों सासे फरायसाया सोलोंथाइ लानायाव जेंना नुजाथिदोंब्ला बुजियै जेंना फैदोंब्ला गावबा गावनि ओनसोलनि दखर आरो दालाय एबसुनि मावखुलियाव फैनानै जेंनाखौ सुस्रांना लानो हायो होननानै बिथाङा खावलायो फरायसाफोरखौ नोंसोर जाबाय बर'नि बयनिफ्राय देरसिन सम्पति नोंसोर बर'नि बयनिफ्राय देरसिन सम्पति दा नोंसोर रायलायगोन आंबो रायलायगोन बे मेलाव तामुलपुर दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बेन्दोंनि सिङाव थानाय गंफ्रोमबो कलेजनि फरायसाफोरा नुजाथियो तामुलपुरनिफ्राय मनेश्वर बर'नि रिपर्ट बड'लेण्ड खौरां ब्राइट केरियार पइन्ट फोरोंथाय बादाखौ बेखेवनाय जाबाय थांनाय 7 सेप्तेम्बर खालाराव क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि गसाइगाव टाउनाव थानाय ASS कमप्लेक्सआव ब्राइट केरियार पइन्ट फोरोंथाय बादाखौ मेहेरगोनाङै गसाइगाव प्रेस क्लाबाव बेखेवनाय जायो बे फोरोंथाय बादानि बेखेवनाय हाबाफारियाव नुजाथिदोंमोन ओनसोलनि सोलोंथाइजों सोमोन्दो गोनां बिबानगिरि बिथांमोना ब्राइट केरियार पइन्टनि थांखिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायनाय बादिब्ला दिनैनि गोदान दावगानाय मुगायाव सुबुंफोरा गावखौ दैदेनलांनो थाखाय सानजुन्थिनि गियाननि गोनांथि दं बेखायनो बे फोरोंथाय बादायाव सानजुन्थिनि फोरोंथाय होनाय जागोन लोगोसे कम्पिटिटिभ आनजादखौ माबोरै जाफुंसार जानो हायो बेनि सायाव फोरोंथाय होनाय जागोन होननानै फोरमायथियो गसाइगावनिफ्राय खोरोमदाव लाइफाङारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां कसुगाव ब्लक UPPL राजखान्थि हानजा आइजो आरो लाइमोन हानजाया कमल सिंह गेलेग्रा फोथाराव बोसोरारि हानजानि जथुमा खुंफुंदों थांनाय 7 सेप्तेम्बर खालाराव क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि गसाइगाव जिल्ला UPPL राजखान्थि हानजानि कसुगाव ब्लक UPPL राजखान्थि हानजाया आइजो आरो लाइमोन हानजाया कमल सिंह गेलेग्रा फोथाराव बोसोरारि हानजायारि जथुमाखौ खुंनाय जायो दलखौ बोरै मजबुत खालामनो हायो
बेफोरनि गासैबो बिथोन रायलायनाय जादों अबावबा जुदि खहा दंबा बेखौ सुफुंना लानाय जादों बे हाबाफारिया फुंबिलिनि 8 रिंगा आफादारि फिरफिलाखौ बिरहोयो अर्जुन कुमार नार्जारी आफादगिरि कसुगाव ब्लक UPPL नि बिथाङा 9:30 रिंगायाव डेलिगेट सावरायलायनायखौ बेखेवनानै होयो समनाथ नार्जारी आफादगिरि लाइमोन हान्जानि बेखेवनानै होयो गेवलां मेलखौ दैदेनो अर्जुन कुमार नार्जारी आफादगिरि कसुगाव ब्लक UPPL हाबाफारियाव बेखेव बिबुंथि होयो अखिल मुसाहारि UPPL हान्जानि सुबुं फोनांजाब नेहाथारि बिथाङा गाहाय आलासि महरै नुजाथि फैयो मावथि ब्रह्म हाजोआरि बिथाङा हान्जाखौ माबोरै गोरा खालामनांगौ बेफोर खोथाखौ लानानै नुजाथिनाय रायजो राजाफोरनि सिगाङाव बिथाङा बुंथियो कमल सिंह गामिनि जिथु क्लाब बे क्लाब मोखाङावनो जोंनि UPPL दलनि कसुगाव ब्लकनि मोनसे रिचाबल खालामनाय मोनसे मिटिं मेल जादोंमोन बेवहाय जोंनि दलनि माखासे कर्मीफ्रा खामानिखौ मावनो हायैलाय जोङो दा बेयाव एसे सोलाय सोल' खालामनानै जोंनि कर्मीफोरखौ गोदानै सोसननानै जों खामानि मावनो थाखाय मोनसे रिचाबल कमिटिखौ बानायनानै BTC नि 4 नं जामदुवार बियाबनि MCLA गसाइगाव जिल्ला UPPL हान्जानि आफादगिरि जिरन बसुमतारी बिथाङा नुजाथिनाय रायजो राजाफोरनि सिगाङाव बुंथियो BTC नि 4 नं जामदुवार UPPL गसाइगाव जिल्ला UPPL हान्जानि आफादगिरि जिरन बसुमतारी बिथाङा नुजाथिनाय हान्जाखौ माबोरै गोरा खालामनांगौ बेफोर खोथाखौ लानानै नुजाथिनाय रायजो राजाफोरनि सिगाङाव बुंथियो गसाइगावनिफ्राय खोरोमदाव लाइफां हारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां बड'लेण्ड मोननांगौनि थाखाय सोमावसारारि आफादफोरा चिरां खासिकत्रायाव सुबुं गौमाया खालामनाया जानानै थांबाय थांनाय 10 सेप्तेम्बर खालाराव बड'लेण्ड मोनथायखौ थाबैनो मोनफुंनांगौनि थाखाय बड'लेण्ड सोमावसारारि आफादा जयै एबसु NDA BP आरो PJCBMआ चिरां जिल्लानि खासिकत्रानि गेवलां फोथाराव सुबुं गौमा लानाया गोग्गोमैनो जोबनानै थांबाय बे सुबुं गौमाया जोंनि बड'लेण्ड खौरांनि खौरांगिरिनि सोंथियाव ओरैबायदि फोरमायथि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि प्रमद बर' बिथाङा सुबुं गौमायाव दाब दाब जायगानिफ्राय सानथ्र'हायै बर'फोरा लैहोर लैहोर बाहागो लाफैनानै खौरां मोनफैदों बड'लेण्ड जेंनाखौ थारैनो सोरखारा सुस्रांना होनो थाखाय सोरखारखौ खावलायो आफादगिरि प्रमद बर'आ रुपहिनिफ्राय मनिल दैमारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय कक्लाबारि फार्मआव एग्रिकालचार एग्र बाय'डाइभार्सिटी कलेज गायसननो थाखाय मानास मावजि गेन्द्रि इको टुरिज्म ससाइटिया मेहेरगोनाङै जथुमा खुंफुंदों थांनाय 7 सेप्तेम्बर खालाराव बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय कक्लाबारि फार्मआव एग्रिकालचार एग्र बाय'डाइभार्सिटी कलेज गायसननो थाखाय मानास मावजि गेन्द्रि इको टुरिज्म ससाइटिया मेहेरगोनाङै जथुमाखौ खुंफुंनाय जायो Its vitamin growth factor quantity is determined. This can be per liter bottle. It can fetch 1,000 rupees. People don't know about it. रुपहिनिफ्राय मनिल दैमारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ फिन साबायखर जासिनानै दिनैनि रादाबखौ एसेबांनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों